बाय लोगोफोर नैबे मोनसे भिडिअ'ना एसे गोबाव जाबायमोन बा सासे बर' बिमाया एनडिपि आफादनो सानसे समावहाय बिसिबां जोंनो ओंखाम खुरनानै होनाय ओंखाम संनानै होनांनाय बिनि दुखु दाहा बा बै बिमाखौ नुयोब्ला नोंथांमोना हयतोबा सिनायनोबो हागौ बा गोबाङानो सिनायगोन सानसे समाव जेब्ला एनडिपि आर्टिफेक्शना सिजफायार लायाखैमोन बेसेबां दुखु दाहाजों ओंखाम संनानै होनाय आरो गावनि फिसाज्लाखौ माबायदि दुखु दाहाजों दोनखुमानाय ना माबायदिहाय बबे जायगायाव दोनखुमानाय गावनि फिसाखौ गावनि जोनोमगिरि फिसाखौ माबायदि दुखु दाहाजों बबे हाग्रायाव दोनखुमानाय बिनि बारैसो आङो एसे नैबे आं सोमोन्दोआव आबै जायो बेजों दान्दिसे रायलायनि आरो माखासे बाथ्राफोरखौ सोंनानैबो लानि थ' दिनैहाय गोबां दुखु दाहा खालामबोदों दिनै बिनि फिसाज्लाया दिनै आफादाव बर' हारिनि थाखाय गोबां सेक्रिफाइस खालामदों गोबां केस दं बिथांना केसा ओरैबायदि बिना मेघालयआव गोबां केस दं 101ता होनना बुंजायो थेवबो दिनैहाय बियो माब्रै दं माब्रै थादों वारेन्ट होननानै बुङोब्ला बिनाव डेलि फैबाय थायो पुलिसजों एसपिजों एभ्रि मान्थ बा मास मोनफ्रोमबो बियो केसनि थाखाय एसपिनाव नुजाहैबाय थानो गोनां जायो मेघालयआवसो बिनि केसा जेब्ला जोङो गुबुन आफाद दल संगठनजों दङमोन बै समावहाय जे गार' होन खासिया होन बिसोराबो मोनफा मोनफा आफाद दङमोन अब्लानि समाव गोबां खामानि मावनानै बे खामानिफोरखौथ' बुंजाला बुंनो थाङोब्ला गोबां एरखुना लानायफोर बायदिसो जायो थ' दिनैहाय बेफोरबायदि केसनि बारैनो केस जानानै दिनैसिमबो दङ दिनै बेफोर केसखौ फोजोबस्रांनो होनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै बे मानसिया बै सुबुङा न'आव मोजां रोखोमै दिनैसिमबो थानो हाया थ' बिनिनो दुखु दाहा माखासे खोथा फोरमायनाय जायखौ बुङो ओइथिसनथावना बिनिनो बिमा जे आं बिजों दान्दिसे सावरायदोंमोन बा बै आबैया आफादनि सोद्रोमाफोरनो माबायदिहाय ओंखाम संना होनांनाय आरो गावनि फिसानि दुखु दाहा लानायखौ जों दान्दिसे खोनासंनानै लादोनि गाम्बारि बारियालाय बेवहाय दैज्लां बोथोर ओमफ्राय आरो सानजौफुब्ला बाल्थिं गिदिराव ओंखाम सोर होयोमोन बे ओंखामखौ फिसाला हनै सासेयालाय फिसाखौ सावजाबनानै लांबाय बाल सिङाव ओंखाम ओंख्रि बिदि ओमफ्राय हरनिबो बिदिनो सान हाबाजों संखाबाय नालाय ओमफ्राय सान हाबबायला रावबो नुवाब्ला लांलायबाय आरो मालाबानो जायो सिख्लावनो मोनाफ्रावहाय पुलिसफोरा फैयाखैमोन ना मा पुलिसा बोरै साल'ना उन्दुनायनि सिगां फायरिं होबावोसो ओमफ्राय दा बिजाबो मायाबो जेबो होबावो सोर गावो बिदिखौ गावनाया बेनो दा एफा खस्थ' खालामनायनि नोंनो दख'ना गांसेबो होफैयाखै नामा बियो गावग्राया मा अननायखौ बुंनो गैया आं लुबैयाबो जेबो नोंसोर थांबायल' थानांगौना बै बेहेरबारियावलाय ओंखाम बेहेरबारियावनोथ' ओंखाम रोगाना हैनाया दोनदोखौ थादों दैमारि ओरै आर्मिफोरै बिसोरनि थाखायनो आं फास्टिं थादों सानथाम हरथाम खयदिन सानथाम हरथाम थादों आं खायसे लामाफोर हगारनाय बायदि जायाखै बे ओंखारबोदों आरो साबेसे हाग्राजों फैदों ना दैजों फैखो खसाबा साफा गिसि साफा गिसिजोब ड्रेसा ओमफ्राय बिसिनि ड्रेसा खुनानै गालांजोब्बाय ना ओमफ्राय बिसिनि ड्रेसखौ आं सुयै बै माइबारि बे माइबारि मोनबोयो दहला माइब्रा गायोमोन बेहायनो गांनै गांथाम सुयै
फोरानोमोन आं बैयाव दिउथि बायदि थुनानै आर्मि गस्ला आर्मि लंपेन्ट सुनानै लामा होयोमोन आं सोरदिखौ सुना होयोमोन गासैनिखौबो फुनानै गालांजोबनांबायना गासैनिखौ सुनानै फोराननानै हरजोबदों आं आच्छा दा बिसोर मानसिफोरालाय फैगोन ना फैया दा दाथ' सोर फैयो आं सिनायबावला ना बिसोरखौनो सिनायबावला बन थानाय जानायखौनो आं सिनायबावला कयजन ग्रुप 30 जन ग्रुप मा दालाय थिनथाव संनानै जाहोनो बिदाय हरबाय दा बेयो फनजों थिनथाव साननि थिनथावनो बिसोरखौ जाहोनो बिदाय हरोमोन आं बथल दै गंफा गंफा बेगाव सोना हरोमोन खौबो इनाय अनागारि रावखौबो सासेबो दाफोथैथों बेखौ आं प्रार्थना खालामना हरोमोन सिरि बिसोरखौ रावखौबो जेबो खालामबोनो दाथांथों सैथोयै मावनानै फैगोन सानथाम हरथाम फास्टिं थानाय आबैनि अननायाव बा गासैबो बर' रायजो राजानि अननायाव जाय मानसिया दिनैहाय बर' हारिनि थाखाय नांनो ओंखारलांदोंमोन बा थांदोंमोन बेजों लोगोसे गोबां 30 जन मानसिनि ड्रेसखौ गांनै गांसे गांथाम बेफोरबायदि सुनानै फोराननानै दोननाय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ दुखुनांथावना मालाबा गोबां खोथा सोंबावदोंमोन गोबां खोथा रायलायदोंमोन आं माखासे खोथाफोरखौ होनो हानाय नंला बा होनो थाखायबो एसे उसुबिदा मोनदों माखासे गुबुनाव नांहैनोबो हागौ ओंखायनो बेनि थाखायनो माखासे भिडिअखौ कमप्लिट होजोबनो हायाखै क्षमा बिदों सेकेन्ड टाइम मालाबा रायलायहैफिनबावगोन गामिनि मानसि बाथ्राफोरखौ सिदा सिदि बुङो ओंखायनो उसुबिदा जाजानो गिनानै कयेकटा बिथिङावहाय उसुबिदा प्रब्लेम फैगोन बिनि थाखाय होनो हायाखै आं दानना होनाय जादों थ' आबैनि थाखायबो गासैबो बर' रायजो राजाफ्राबो प्रेयार खालाम जाहाथे आबैया मोजां गोग्गो देहा लानानै थांना थानो हायो एन्ड बिनि थाखाय गावनि फिसाज्लानि थाखाय गोबां दुखु दाहा लादों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि